request the teacher in chairs and the team leaders to come up on the dais. Bodoland University and Honorable Vice Chancellor of the Bodoland University, B.L. Ahuja, and invitation to be here with us to bless all of us. Really, it's great affection, it is love, it is honor to all of us. Bodoland University Inter-College Festival Bodoland University जे Bodoland Youth Festival जे बोसोरे बोसोरे खुङो सानथामनि हाबाफारिजों देग्लायबो खुंदों आरो बिनि क्लोजिं सेरेमनियाव आंखौ गाहाय आलासि हिसाबै दिनै बाहागो लानो खाबु होदों आङो थांनाय बोसोर बा बिनि सिगाङावबो खाबु मोनदोंमोन बे जोबोद मोनसे स्टुडेन्टसफोरनि थाखाय खूब इम्पर्टेन्ट फेस्टिवल खारन बावहाय गाव गावनि टेलेन्टखौ कालचाराव एबा स्पर्ट्सआव गोबां बिथिङाव गाव गावनि टेलेन्टखौ श'केस खालामनायनि मोनसे खाबु मोनो आरो बेजों लोगोसेयैनो मोनसे फ्रेन्डशिप एन्ड ब्रादारहुड मोनसे बे फिलिंखौ डेभेलप खालामनो मोनो दा 40टा प्राय 40 कलेजनिफ्राय बाहाय बाहागो लाफैदों आरो टिचारफ्रा बेखौ लिड खालामदों आरो बेवहाय माखासे खोथा थायो जेरैहाय दा इउनिभार्सिटि होननानै बुङोबा मोनसे लकेलाइज कनसेप्ट नङा बियो ग्लबेलि जों माखासे इनफरमेसनफोरखौ शेयार खालामलायो बेनि गेजेरजों स्टुडेन्टफ्रा लाब जायो दा आं सानो दिनैनि बे हाबाफारिजों दिनै रं बेरंनि बायदिसिना हारिमु दिन्थिलायनाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर बेनि गेजेराव जोंनाव मोनसे फिसआ फैगोन आरो फ्रेटारनिटि बा फ्रिस आरो फ्रेन्डशिपआ फैगोन दा बेजोंनो जोङो जाफुंनो हागोन आरो इउनिभार्सिटियाव गोबां जेंना दं बेखौ सुस्रांनो थाखाय जोंना बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनिफ्राय राहा लागासिनो दं इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायबो जोङो राहा लागासिनो दं आरो इउनिभार्सिटिखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ वान अफ द प्रिमियार इउनिभार्सिटि भारतबर्षनि आरो सारा बिश्व सारा पृथिबियाव मिथिना जानाय मोनसे इउनिभार्सिटि हिसाबै गायसननांगौ जों बेनि थाखाय हाबा मावगासिनो स्टूडेंट्स का फेस्टिवल था बोडोलैंड विश्वविद्यालय में उसका समापन समारोह हुआ है और जो बच्चे अलग अलग एक्टिविटीज़ में फर्स्ट सेकंड थर्ड आए हैं उनका प्राइज़ डिस्ट्रीब्यूशन भी किया है बच्चों ने बहुत अच्छे तरह से यहाँ के कल्चर यहाँ के एजुकेशन यहाँ के रिलीजन यहाँ का जो टैलेंट है उसको दिखाया है और बच्चा लोग जो है स्टूडेंट्स हमारा बहुत आगे बढ़ने का है आगे बढ़ेंगे ये मेरी उम्मीद है थैंक यू वेरी मच बहुत है के लिए बहुत यूनिवर्सिटी में जो मूल मंत्र है बच्चों का जो हम सभी ने टीचर्स ने भी दिया है इस प्रोग्राम से भी मिला है ये है एक तो डेडिकेशन एक हार्ड वर्क और दूसरा है एक पर्टिकुलर एम तो हम चाहते हैं कि हमारे बच्चों ने जिस तरह से यहाँ पे अपना डेडिकेशन अपने टैलेंट को दिखाया है ये टैलेंट ये आगे सिविल सर्विसेज में भी दिखाएं ताकि हमारा मैक्सिमम बच्चा आसाम सिविल सर्विसेज में सेंट्रल सिविल सर्विस में सेलेक्ट हो सके और यहाँ के बच्चों में टैलेंट है बच्चा बहुत यहाँ का शांत है बहुत अच्छे तरह से पढ़ रहा है अच्छे तरह से काम कर रहा है और ये भावना मूल भावना जो है बोडोलैंड की हम चाहते हैं कि ये हमेशा के लिए बनी रहे ताकि जो विश्वविद्यालय है इसका नाम ऊंचा हो बोडोलैंड क्षेत्र का नाम ऊंचा हो और इन बच्चों के लिए हम बहुत ही शुभकामनाएं देते हैं मीडिया कर्मियों के लिए भी हम बहुत बहुत धन्यवाद देते हैं कि आपने पूरा प्रोजेक्ट किया है इस पूरी इवेंट को और पब्लिक को बताया है कि हमारा स्टूडेंट कितना अच्छा काम कर रहा है धन्यवाद गिबि गिबियावनो गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम मिडिया पार्सन नोंथांमोननिसिम गुबुन गुबुन बोसोरनि बादि थांनाय बोसोराव आरो बिनि सिगां बोसोरनिफ्रायनो जोङो खुंबोदों नैबे इन्टार कलेज इउथ फेस्टिवल बियो थार्ड टाइम दिनैनि नैबे सोलिबाय थानाय बा दिनै लास्ट दिन दा बयबो मिन्थिगौ दे इन्टार कलेज इउथ फेस्टिवला मोनफ्रोमबो इउनिभार्सिटियावनो सोलियो आरो बेखौ खुंनांगौ आरो बे खुंनाया मोनसे इन्टिग्रेटेड पार्ट इनसेपारेबल पार्ट अफ द एक्टिभिटिस अफ द इउनिभार्सिटि स' बे मेइन अबजेक्टिभ मेइन पार्पसआ जाहैबाय गासिबो एफिलिएटेड कलेजफोरनि साथ्रफोरनि गेजेराव मोनसे मिटिं टुगेदार
ज' लोगो हमलायनानै बिसोरनि गेजेराव माखासे भिउस माखासे एक्सचेन्ज खालामलायनायनि गेजेरजों बे साथ्रफोरनि सिङाव थानाय मोनसे हिडन टेलेन्टफोर थायो साफ्रोमबो माबानाव एखे नङा गोबां एसे बयनिबो स्टुडेन्टफोरनि सिङाव मोनसे हिडन टेलेन्टस थायो बे टेलेन्टखौ रोंगौथिखौ बयनिबो सिगाङाव नुजाथि होनो बयनिबो सिगाङाव देखायनो थाखाय आरो बेखौ जोङो बाहेरायाव लाबोनो थाखाय श'केजिं जाहाथे बैफोरबादि हिडन टेलेन्ट्सफोरखौ गुबुन फरायसाफ्राबो गुबुनफ्राबो जाहाथे सोलोंनानै लानो हायो नैबेनो जाहैबाय मेइन माने अबजेक्टिभमोन उद्देश्यआ इन्टार कलेज इउथ फेस्टिभेल खुंनायनि मेइन उद्देश्यआ स्टुडेन्टफोरखौ जमा खालामनानै बिसोरनि सिङाव थानाय माखासे हिडन माने टेलेन्ट्सफोरखौ बयनिबो गेजेराव लाबोनानै बयनिबो सिगाङाव फोरमायथिनानै बेखौबो बयनिबो जाहाथे बेफोर हिडन टेलेन्ट्सखौ दस्राफ्राबो सोलोंनानै लानो हायो दा बे जाहैबाय आदान प्रदान आरो होनाय आरो लालायलायनाय माबाफोरखौ टेलेन्ट्सफोरखौ दा मेइन उद्देश्यआ बेनो आरो फैयै फैयै दिनै लास्ट जोंना नैबे क्लजिं सेरेमनि सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे क्लजिं सेरेमनिजों लोगोसे प्राइज डिस्ट्रिबिउसन बबे कलेजा सोर बेसेबां प्राइज मोनखो सोरहा बेसेबां मोजां साथ्रफ्रा गावबा गावनि रोंगौथिखौ देखायनानै मा प्राइज मोनखो नैबे क्लजिं सेरेमनि आरो प्राइज डिस्ट्रिबिउसननि गेजेरजों जोङो बेखौ बयनिबो सिगाङाव जोङो फोरमायगोन आरो बे मथेयैनो देग्लायनि जोंनि नैबे इन्टार कलेज इउथ फेस्टिभेला जोबसिगोन आरो बे इन्टार कलेजाव ओरैबायदि माखासे कम्पिटिसन दङ फुल अफ कम्पिटिशन्स आरो of different events in different fields like culture, art and culture, tradition, games and sports, literary activities, and in some academic fields. बहुतखिनि माबा बेफोर फिल्डआव जोंना माखासे बादायलायनाय जायो बे बादायलायनायनि गेजेरजों माखासे साथ्रफ्रा गावबा गावनि माखासे हिडन टेलेन्ट्सखौ श'केस खालामनो हायो देखायनो हायो बयनिबो सिगाङाव आरो बेजों सोलोंलायनायनि मोनसे माबाया स्क'पआ फैयो जोंनि गेजेराव टेलेन्ट्सखौ माबायदि मोननो हादों सार पारफरमेन्सनि गेजेराथ' जोंनि स्टुडेन्टफोरनि गेजेराव बिराद मोजां मोनसे कम्पिटिसननि गेजेरजों फैदों आरो बे मथे प्राइजखौ लानो हादों माखासेफ्रा गावबा गावनि रोंगौथिखौ देखायनानै बेस्ट अफ द बेस्टफ्रा गावबा गावनि रोंगौथिखौ देखायनानै प्राइजखौ मोननो हादों आरो दा बेखौ जोङो जोंनि नैबे प्राइज डिस्ट्रिबिउसननि गेजेरजों जों बेखौ बिदाय होसिगोन आरो दिनैनि दिनाव बेनिखायनो जोङो गोजोननाय मोन्दों दिनै जोंनि बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थार्ड इन्टार कलेज इउथ फेस्टिभेल बियो 7 तारिखनिफ्राय जानानै दिनै 10 तारिख जाबाय सानब्रैनि हाबाफारि लानानै जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन बे हाबाफारिया खुब मोजां एबा मेहेरगोनाङै जानानै थांबाय दिनैनि बे जोंनि क्लजिं सेरेमनियाव जोंनि श्रीजुत उरखावगोरा ब्रह्म सार जोंनि अनारेबल केबिनेट मिनिस्टार जोंनि आसामनि सारा जोंनि नैबे हाबाफारिखौ सारा फैनानै जोबोर मेहेरगोनां खोथाफोरजों जोंखौ जोंनि फरायसुला-फरायसुलि गासैखौबो एनकारेज खालामदों सारा आरो सारखौ खुब जोङो गोजोननाय बावो आरो जोंनि भाइस चेन्सेलर सार आरो डक्टर सुबुं बसुमतारी सार रेजिस्ट्रार सारमोना जोंखौ गोबां नैबे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव गोबां सारमोना जोंखौ हेफाजाब होदों आरो नैबे हाबाफारियाव जोंजों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एफिलिएटेड कलेजेसफोरा 40तासो कलेजफ्रा जोंजों बाहागो लाफैदों बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो नेक्स्टआव जोङो बिनिफ्राय साबसिन एबा बांसिन माने पार्टिसिपेन्ट्सफोरखौ मोनगोन होननानै आसा खालामदों आरो गासैबो फरायसालिमानि गोरायुंफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियन एबा जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि खुंफुं आफादनिफ्राय जों गासैखौबो गोजोननायखौ बावदों सारमोननिसिमबो गोजोननाय स्टुडेन्टफोरनि थाखाय गोबां हाबाफारि लानाय जादों जेरै जोंहा लिटारेरि सेक्सनाव लानाय जादों कालचाराव लानाय जादों बिदिनो ग्रुप डान्स जेरै फल्क डान्स कम्पिटिसन जेरै बिदिनो वेस्टार्न सल' गोबां माने हाबाफारिखौ माने गैयालाबो 15तासो बा 20तासो आइटेम्सफोरखौ लानानै इभेन्ट्सफोरखौ लानानै जोङो हाबाफारिखौ जों खुंनाय जादोंमोन जिहेतु गुबुन फरायसालिनिफ्राय बेयाव बाहागो लाबोदों बिथांमोना जेबो उसुबिदा मोनो बिथांमोनखौ आं सानोदि माने बिथांमोना उसुबिदाफोर जादोंबा जोंनि खुंफुं आफादनिफ्राय बिथांमोनखौ जोङो अपलजाइस खालामो जे बिथांमोननि जेनाखि नांगौखिनिखौ जों होनो हायाखैब्ला बा माबाफोर जुदि सर्टेजफोर जुदि जादोंबा बेफोरनि थाखाय जोङो खुंफुं आफादनिफ्राय बिथांमोननिसिम जोङो अपलजाइस खालामो आरो नेक्स्ट टाइमाव जोङो गोबां मोजांसिन खालामनो थाखाय जों आसा खालामो आरो जों मिजिंथियो गोजोन्थों